मोसानोनो गान udah हेल' लोगोफोर नै दायो बोसोर गोदाननि फुजा होनो थाखाय आङो फुजाखौ मन्दिरखौ सुनानै लाजोब्बाय स' गिबियावनो बोसोर गोदाननि रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय स' दायो जोङो फुजा होनो नागिरबाय दायो नै आङो मन्दिरखौ लिरखांजोब्बाय लोगोफोर नै दायो आं देलायखांबायबो ओमफ्राय आङो आंनि ब्लाउस सुनायखौ गानबाय आरोना बैसागु सुनो होननानै गाननो होननानै सुखानाय नालाय दायो आङो नै गानबाय देलायखांबाय दायो फुजा होनोसै लोगोफोर स' दायो नायलांबाय थादो लोगोफोर दायो जोंना नै बिथिं फुजा सोलिगासिनो लोगोफोर ओमफ्राय आलासिफोरबो फैगोन जोंहा गुवाहाटिनि बिबोनां फैगोन ओमफ्राय गामिनि आइ बाबा फैगोन गामिनि आरो जोंहा गामिनि आइ बाबानि फिसाजो बिजामादै फैगोन लोगोफोर दायो नै फुजा होखांबाय फुजा होखांबाथाय संनाय खावनाय लाहार फाहार खालामसै आरोना लोगोफोरनि ओमफ्राय आंना फिसाजोआ फुजा होखांनाय लोगो लोगो फिथाइखौसो नायफैग्रोबाय आरोना ओरैबायदि माने हास्लाबनोनो हाया सुस्लाबनोनो हाया आरोना लोगोफोर फिसाजोआ जानो बिनाया उन्दै मानसि नालाय माथो खालामबावनो आरोना जानो बिबाय थायो ओमफ्राय नै जोंहा बिब'खौ खुलुमबाय फिसालायाव नाखाना खुलुमनाय नुनानै हासो गाहोगारबाय आंखो माथो मोनजाखांबायानो फुजायाबो जाबाय जाखांबाय बबेना फैयाखै मानो nih ini aja kok ini yang beri-beri usaha aja kok गोजा थारनालाय सबिना जाग्राया nih फुजाया जोब्बाय लोगोफोर दायो नै खुलुमनो फैलायबाय आरोना लोगोफोरनि ओमफ्राय फिसाजोआ बोरै थांहां ओरै फैहां ओमफ्राय नै बिफायाबो भिडिअ बानायनायजोंसो गेगांथाबाय गारबाय आंजों बोनानै लाबोजाबाय नै फिसाजोआबो जि आख' फिख'लै बिफाखौ खुलुमनो थिनबाय आं नै जि मोजां खुलुमबायहाय फिसालाय बिब'आ खुलुमबाय नालाय नै बोसोर गोदाननि खुलुमलायबाय आरोना लोगोफोर फिसाजोआबो जि थांफाफैबाय आंना फिसाजोआ नै अना खानानै Aiywo खुलुमबाय थाथारसै deh kurang gedeng jatuh जाबाय दे जाबाय दे बेखौ खंखानो गोखा जानोसै जोंहा मैदुफुल हादों बे न' सिङाव मैदुफुल अ आलुखौ हानोसै मैखुना आइ गेस्टिक मोननिनो बे मैखुना न'आव बेरायना बायनाय जाखोबा न'आव बेरायनो ओमफ्राय माथो आसिथामानो गैया जाजागोना जाजायाथाय केमेरा खोमसि दं नै आसिथामानो गैया आसिथामानो गैमारा दे जाजागोना जाजायाथाय जोंहा ओंख्रि संग्रायानो नै बोरै होननाय मा ओंख्रि संदों आयौ अनलानो बयबो मानसिफोरा ओंख्रि संबानो अनला होनो बे दानिफ्रायनो आंखौ नोंनि खावलायावनो जा होनालाय बेगथिङा नोंनि खावलायावलायनो देनजारसलै मिथिबाय आं कन्ट्रल जाबाय फरायनो बावगारजोब्बाय मा जाखो दा फरायनोबो नांगौ गाननो नांगौ मोसानोबो नांगौ सब रोंनांगौ ना फिनानैलाय मावसिना मालाय माबायदि फिनखौ गानहैनानै थानो आंबो दानि फिनसोनाय आथिं फारसेल' न'आव सोना ए नोंसो फिनसोबाय ओमफ्राय थाबै जायाखै नायबा दायो माथो जमा जमासो मा सोना ओइ लाइजामनि थांखिया मायो खनलाय खरा खनलाय देलाय गाना Mayo? Sudah gitu yuk, dikit baru dari cinta, gitu coba coba. Nah kan sini, kau sini, enggak. Ayo, mari pas tahu gini bapak hangang lagi. Oh iya, mari mayu. Pip lagi.
Aiywo jwghaजों अमा बेदरजों बेबोनो deh betul संख्रियाबो ha दै होखानोसै एसे अबावलै गाव गावनिखौ एसे रानहोनांगौ दासो दै होदोना दा एसे दै होदो नै संनाय खावना गोखाजों अमाजों नै बिथिं अन देगासिनो लोगोफोर माबाजों मा होनो अमा बेदर गोरानजों जागोन आरोना अनला दायो अन देगासिनो नै जोंहा बिखुनजोआ स्राय देरदों आरोना दिनै ओमफ्राय गान दामदोंमोन ना लोगोफोर बेखायनो होनो हायासै आरोना गाना आरो दानि गोदानखौ दामदोंमोन आरोना कपिराइट फैखायो आरो फिसाजोखौबो जोंहा बैसागुनि नामाव स्राय देलायहोबाय आरोना बोरो आयै साद्रिखौ फाफ्लियाव ला बोरो र' ओरै खालाम थ' मोसानोनो गान दामनांगौनो रागा जोंलाय लांबाय नै गान बन्द' खालामनायनि थ' आथान मोसाहैगोन थ' मारै जाखो गान दामनांगौनो गाना बोरो फुफुंखौ रागा जोंलाय लांबाय गाना बोरो फै आबैनिजों दामगोन फै आबैनिखौ फै थ' नागिर थ' फै आबैनिखौ दामगोन फै मारै जाखो है नाया बेदेरजोबसिगोन नै दायो अनलायाबो जानोसै लोगोफोर बोरायानो संदोंमोन आरोना अनलाखौ ओमफ्राय दायो आंखौ नायनो थिनबाय आरोना लास्टाव खारै आरि अन आरिखौ आं होबाय आरोना ओमफ्राय बोरायानो बेदरखौ एवदों ओमफ्राय आं आरो अन होबाय खारै आरि होनोसै आरोना लोगोफोर नै संगासिनो मानसि बुरजा नालाय नै सारायसे संखालायबाय आरोना लोगोफोर दा बैसागु बोथोर नालाय गान दामबाय थादोंमोन आरोना बेखायनो अबेबा गाना कपिराइट फैयो नालाय बेखायनो होनो हाया आरोना दायो नै बिथिं आङो संगासिनो लोगोफोर ओमफ्राय आलासिफोरा रावबो सफैयाखै दाबो गामिनि आइ बाबाया सफैग्रोबाय ओमफ्राय जोंहा बिबनां सानैयाबो सफैयाखै आरोना दाबो नै आंना अनलाया जा साइज जाबाय लोगोफोर अनलाया हाजारखि बिदि लाव लावानो दोनाथों गुसु जाबानो लाथा खायो आरोना लोगोफोर नै ग्रोब जखानि दोनबाबो गुसु जाबाथाय लाथा खाखायो आरोना खुलुम दे बैसागुनि दे मबाइलनि माबाखौ फट'खौ खालामनानै मानो दे इसे जायाखै बिसो ओइ नै नोंनिया इनो दख' गवा आरो नोंनिया गोखाया इसा बिमानि इनो गोखाया ओइ दादा खानसाया आं दादा ए आयु जाहांबाय दा दासो
Kalau lah belum. Kalau lah. Berpun sebalnya pun ada. Nah, alas pernah support. Kulumlah kulum ni. Kalau macam berhe. Sana kolong nak kontra. Macam berhe ayo. Mande nasrani islah. Mami aku aduh emang di grup belum punya lah raja ya. Dek, saya kulum lah dek, kulum. Masih kulum dan baik berapa lah. Berkuna rendah kemana? Dasar rendah, dasar rendah. Ay, Kendra, mami ko na ito. Tangay mami ko. Kendra, ay, mami ko na ito siya. Mami ko na ito siya. Mami ko na ito siya. Ra, thằng na nga ro. Paysa magdang, paysa. Renat, ramusa. Kana lago na ho bau se. Kana anja thara sibra. Kana na ai chiu nang thara sei.
गोथैनि गानानो मार जाखो